लाई थांनाय एप्रिल 17 तारिख TTADC बुथ रेजाल्ट पाइमानि यागुल मान्दाय पलिनपुर आमसाइनि BJP खलाय तंनाय लुकुरकनि साकाव किसासक सामं हामिया खलायनाय थेमरां रकबाय नक हुक सबाय सुक्रुप खलायजाकनो दैयै तिब्रा मथानि इंगै बातायै गोब्लाय इंनाय बरम गोनां जितेन देबरमा बिनि आसुकथाय मान्दाय पलिनपुर आमसायो इनि थांगै बेराय नायखा ब बेराय नायमानि यागुल आरनि जत लुकु रकनो कक हायहिनै गोसारखा तिब्रा सारक जेसा पार्टी फानो खलाय तंथुं फिया तिब्रा साबाय तिब्रा सानि नक हुक रकनो सबाय सुक्रुबै खलायनानि ता थांदि हिनै आमसाइनि जत लुकु रकनो कक गोसारखा आरो बतैब साका जों तिनि गोब्लाय इंमाबाय केबनि नक हुकनो सबाय सुक्रुप खलायावै आमसायो tong kwchang toninani bagwi amsani lukurokno bo belaikeno kok kesarka didi food jirania koktun notice live tirpura kaisa belaikhen nangtuk mani kokkan kesanani musumo abo kai angtini o je jaga jaga thangi malai mani ore ajang borokno kaisa kok sampo te tini o jaga bo kun sanai tai lukurokno bango kun sanai norni bisintikai media takjung bisintikai je जों ओ जागाव जे दिनै ओ जागा जे हाइस्ट मार्जिन बेसिं ओ जागाव बाल आसि गोबां मार्जिन बेसिं ओ जागा जे गोप्लायिं ओमा एकमात्र पसिबल के जत तिब्रा सारथ उपाग्रान आसिगे फानचान हामजागे जतनो दिनै बुट दुखा आवन बगे सें दिनै गोबां मार्जिन जों ओ जागा मान गाबुन आं कोइने जाते सिनि कामिनि ताकु कामिनि खुसनो जों जाते ब हयतो बर ताबो आलगा लामो उइ दमनो ब बुजियां दंमाखौ केबो जों आबु बाय बरनो जों गोप्लायिं सेंग्रा बरनो जों थांगिनाय बरनो नखौ एटेक खायनाय बरनि प्रपार्टी डेमेज खायनाय आमो हायकुनु जाते मेन्टली बिसोर ता दंथु आं बरनो खायनाय जे मानसा पीसफुली माने जीरो वायलेंस खायनाय जाते जों लुकुरनो कैसन मेसेज होनाय जों हानसा एकमात्र सिनि मानथाय सखै मानान बागिनि अजागा जों आगिनि जे गुबुन दफानि बर खायजों राजनीति खायनाय जों गेजिं सिंनो जों केमनि नक सबायलायो केमनि सम्पत्ति सकलायो सबायलाय आमाहिरक जाते इया तिखे आंनो एलाकानि बरनो स्पेशली मान्दाय नगर बरनो कयनाय जाते आमाहि वायलेंस रकनि बागै वनसुम रक्ता दंनि आगामी दिनाव जों बिजेपि सिम खायनाय क्लाइमेट इनोभेशन सुरु तंथलायनाय मोसालायनाय जालायनाय केबा जागाव जाते जों केमनि नगराव थांगिनाय जों वायलेंस इया तिखे जों आबो आं बिसेस खायनायसिनि बुमा बदलनो कयनाय जतनो आमाहि जाते एलाकाव थांगिनाय जेकुनु बरक जुदि देरनाय दंखाबनो मा कासुलायनाय हेच हामदाके आमो बायसिन थानचा कुनु दिनंगिया जों हामजागमा बागना नांनाय हामजागमानि बिसिं दिसे जों थानचांनाय हामबाय जतनो